फिल्डआव बिराद दिहुर जाखादों दिनै बे कार्बि आलं लांहिन गराइमारि स्टेडियाम फिल्ड बे बिराद गिदिर आरो नै स्टेडियामा ओमफ्राय बिथिं साइडआव गेलारि गैया बैथिं हाइरड दं बैथिं नै मन्दिर दं सिगुन बागान दं थ' गुड मर्निं लोगोफोर बयखौबो बरायबाय आंनि इउटुब चेनेलाव थ' दिनै आं बुंनो सानदों जे माने आसाम पुलिसनि सोमोन्दै बिखय माने एसे फंनैसो बाथ्रा जों रायलायगोन दिनै मानो होनबाथाय बांसिनानो माने बिराद निउस होगासिनो दं आसाम काटअफ ओरै ओंखारगोन आसाम पुलिसनि बा कामान्ड'नि बे काटअफ ओंखारगोन जेबो गेरेन्टि गैया लोगोफोर डाइरेक्ट प्रिपारेसन खालामखा काटअफखौ नेना थानाङा बयबो काटअफ नेना थाना लाब गैया आरो लाब थानानै जुदि नोंसोर वेट खालामदोंबा काटअफनि बिराद लस जागासिनो नोंहा फरायनाया मबाइल नायै नायै नोंसोरो गासिबो टाइम वेस्ट खालामगासिनो दं खिन्थु नोंसोरो बिदि दा खालाम फरायबाय था मोजांनो प्रिपारेसन खालाम काटअफआ ओंखारबाय गैया आरो बे डाइरेक्टसो होनो हागौ मानो होनबाथाय काटअफ ओंखारनाय टाइम जेबो गैला दा खैथारिख जाखो दिनै जेनेबा हमना ला दिनै 12 बा 13 नै होमबा सानना नायदो बेसेबां टाइम थाबावनो बेलाय काटअफ ओंखारनो काटअफ होला आंनि मथेथ' बे काटअफ होला डाइरेक्ट ओंखारसिगोन बे डाइरेक्ट माने एग्जामनि नाम फैखागोन आरो डाइरेक्ट एग्जाम होनो मोनखागोन जाय नाम्बार गोबां मोजां मोन्दों आरो 51 52 50नि आप जाय मोन्दों बेफोरा फरायबाय था मोजांनो आरो जायफोरा 48 मोन्दों बेफोराव नायबाय था बांसिन नायबाय था दै जेनोखि फैनो चान्स दं खिन्थु बे नोंसोरो फैनाय नङा होननानै बिदि दासान आरो जेबो बुंनो हाया लोगोफोर जाव बोसोर जेनेबा 2000ल' भेकेन्सिमोन ओमफ्राय बिनि सिगाङाव जेनेबा 5000मोन भेकेन्सिया जाव बोसोर जेनेबाथ' हमना ला नोंथांमोना 2000ल' ओमफ्राय आरो बेनि नेक्स्ट जेनेबा 2020 बा 22आव बिदि माने गोबां लादोंमोन ना 5000 होमबा बे समाव नायनो नोंथांमोना बिजों एसे एडभान्टेज खालामना नायदो बेजों सानना नाय 5000 पस्टआव बेसेबांनिफ्राय एग्जाम होनो मोन्दोंमोन ओमफ्राय 2000 पस्टआव बेसेबां पस्ट होनो मोन्दोंमोन माने एग्जाम होनो मोन्दोंमोन होमबा सानना नायदो 5000 पस्टआव बहुत एग्जाम होनो नोंसोरो लोगोफोर बेनिखायनो नोंसोरो बारा दा साननाङा आरो प्रिपारेसन खालामबाय था आरो काटअफ होगोन होआ बेफोरखौ उननि बाथ्रा नोंसोरो डाइरेक्ट लेखा नाय डाइरेक्ट ध्यान खर' सोना लाखा बेखौनो आं बुंनो नागिरदोंमोन दिनै नोंसोरो माने बांसिनानो माने लेखा नाया ओमफ्राय मबाइल नायबाय थायो मबाइल नायनानै लाब गैया लोगोफोर मबाइल नायबा नोंहा टाइम लस जागासिनो दं लागोले नोंसोरो अनलाइन क्लास ला टिउसन ला नङाबा नट्स खालाम ओमफ्राय आरो कामान्ड'नि बिखयथ' बारा बुङा आं कामान्ड'आथ' डाइरेक्टखा आरो भिभा जेनेबा माबा अरेल जागोन डाइरेक्ट भाइभा बिसोरनाथ' जाय हास मोन्दों बिसोरना पाक्का मोनखानायखाय आरो ओमफ्राय बयबो लाइक खालाम शेयार खालाम कमेन्ट खालाम दे लोगोफोर आं बेखौनो माने बुंनो सानदोंमोन दिनै थ' बेखौनो आं बुंनानै दिनै दिन्थिनाय जाबाय नेक्स्ट बाराव लोगो मोनगोन लोगोफोर बाय बाय